सफैबाय जोङो भुटान बर्डाराव नायदो दानिया भिउखौ माबायदि नोंथांमोना मोजां मोनना नायदो आरो दा लोगोफोर आरो मोजां मोनोबा कमेन्ट खालामदो आरो ना माबायदि मोनो नायदो गाइसमोन माबायदि भिउआ वाव दे माबोरै मोनदों मोजां मोजां दा जों आब्राङावसो दं आरोना नै हा गोजौआव बैयाव आर्मि केम्प दं ओमफ्राय नैबाव बे आर्मि केम्प नैबे हाबनो मोना आरोना नै बैयाव जों सिगां ज' गेलेग्रामोन बेयाव जोंनाव हाबनो मोना ओमफ्राय नैबो गंगारनि न' लोगो नोंथांनो बेरायनो नुगोन आरोना फैयोब्ला माबा कमेन्टआवहाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना फैनोबा बेरायनोबा कमेन्ट खालामहरगोन नैबे बर'फोरनि गामि दं बर' गामि बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखौनो नोंसिनि देखायनो सानदों भुटान मालिकफोरनि मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो फैनो गोसोबा फैनो हागोन आरोना ना मा होनो लोगोफोर ए नै बिसिना माबायाव आरोना थाइगे दन्दराव बिसिना न'आ आमथेखा खैला मैला मा औ सिनायगोनथ' सिनायनोबो हागौ बेखौ आरो नै जोंना सावथाया बिसिनाबो थाइगे दन्दराव बेरायनो फैदों आरोना बिथांमोना बेरायनो लिंबोदों फैफेराखै नालाय भुटान बर्डाराव फैनो फैबाय आरोना नामा मोजां मोनदों दा साल दे
लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर नोंथांमोननिसिम माने थेंक इउ सो माच लोगोफोर